हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै थारमाने फुङावनो माने किटचेनाव हाबफानोसै आरोना दिनै हिन्जावफोरनि खामानिखौ एसे दिन्थिनोसै माबायदि खामानि जायो हिन्जावफोरनि खामानिया फुंनिफ्रायनो फुङाव सिखारदो सिला सिबखांनानै ब्रास खालामदो ब्रास खालामखांनानै मा खामानि जायो नै दिनै फुंनिफ्रायनो माने आरो स्कुलनि थांनायनि लाहार फाहार खालामना होदो फुङावनो ब्रेकफास्टनो मा मोनजाखो आलुजों खाम नै बिदि बनायना होनो गोनां जायो फुङावनो ओमफ्राय आरो जानाय लोंनाय आरो नै जोंनि गथ'फोरनियाथ' गथ'फोरनि जाबाय बेनिफ्राय आरो बिनि उनाव आरो गिदिरफोरनि बनायलायदो माने खामानियानो खामानि आरो हिन्जावफोरनि खामानियाबो गोरलै नङा गोरायानो खिन्थु हौवाफोरा सानसे मावनाङोबा मिथिगोन आरोना बेनिखायनो खामानि मावनायावबा आं चेलेन्ज लाया हिन्जावफोरनिया खम बारा होननानै बुङा दै लोगोफोर ओरैबायदि खस्थ'ना हिन्जावफोरनियाबो हौवाफोरा साननो हागौ खस्थ'खौ बांसिन हौवाफोरा खालामो होननानै नाथाय खिन्थु हिन्जावफोरनिया बुहुत खामानि बे मावनायखौनो मावबाय था सामफ्रामबो दांनायखौनो दांबाय था खालामनायसै नै बिथिं नैबे बल मैगंजों जानोसै दिनै ना ओमफ्राय नैबे जाहैबाय मा होनना बुङो सेमब्रा ना मा होनना बुङोलै मा होनना बुङोथाय बेखौ बिमा सेमब्रा भाजि जानोसै भलजों ना बेनिफ्राय आरो सेमब्रा भाजा बेनिफ्राय आरो बिथिं फुंनियाथ' स्कुलाव थांनायनियाथ' जाहोनायाथ' नुखाबाय ओंखामजों आलु फ्राय ओंख्रिथ' जाखाया गथ'फोरा एकदम बेलेग आइटेम बनायना होनो गोनां जायो आरो बुङो सेमब्रालै लोगोफोर बिदिनो बेनोसै आं संनाया दानिया बे नाजोंनो संसै आरो भल मैगंखौ सिम्पोल खाना लोगोफोर हेभि खाना नङा गासिबो खामानियानो एखेसो लोगोफोर माने गिदिर फिसा गैया आरोना खामानियानोसै बेनिखायनो हिन्जावफोरनि खामानिखौबो गोरलै दासान हौवाफोर माब्लाबाबो दा बेखौ आरो संखां रिखां जाखांनानै आरो नैबे बासोनखौ सुफिनलायदो बेजों लोगोसे जानाय थोरसि थाबाय न' साफा खालामनाय थाबाय मा बुंगोन आरोना सायनो हाला बेनो मोनजासै जोंहानो बेनि उनाव दान्दिसे उनावनो जानोसै आरोना ओमफ्राय नैबे मा सेमब्राखौ एवबायना फाइनालि मोनजाथारसिगोन दान्दिसे उनावनो फाइनालि मोनबाय जोंहा दायो नै जानोसै आरोना लोगोफोर मा होनना बुङो भल ना बेनिफ्राय आरो जोंहा सेमब्रा भाजाजों गोथाव जालायनोसै दांदां जानासो ओंखारलांखासिगोन दायो ओंखारलांनानै सानसे नङाबाथ' सफैखाला
हिन्जावफोरनि हाबाखौ नायदो आरो ना बेखौनो एसे दिन्थिनो होननानै आङो दिनै भिडिअ खालामबायलै लोगोफोर हिन्जावफोरनि खामानिखौ आरो बिथांमोना हौवाफोरखौ गथ'फोरखौ जाहोखां होरिखां बिदाय होखांनायनि उनाव आरो माबायदि खामानि थाबावगोन न' फोसाबनाय जि खन्नाय जि सुनाय ओरैबायदि खामानि जायो आरोना हिन्जावफोरा खिन्थु खामानि मावग्राबो नागिरना होनो हायाखैना बेखौनो दिनै खामानि मावग्राखौनो नागिरहैनोसै आं दिनै बबाव मोनो बबाव मोना ओंखाम थफ्ला लानानै हिन्जावाबो बेसेबां मावबावनो बेसेरि अनलायनाय मोनो आरो फारसेथिं आरो मावनाबो होनो हाया बिदि जानानै दं दिनै बे खामानि मावग्राखौनो रुवाथिखौनो नागिरहैनोसै आं फाइनालि जानोसै आरो लोगोफोरनि दिन्थिदोंमोन ना दहाय संनाय मा होनना बुङो नैबे जाहैबाय सेमब्रा जानोसै गोथाव गोथाव आलु फ्राय दा लोगोफोर अब्ला नोंथांमोना जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय आङो बयखौबो हामबाय होनदों मानो होनना बुङोबा कन्टेन्ट गैयिनि थाखाय आङो दिनै न'नि भिडिअखौनो लानानै फैबाय आरो ना फुंनि मावनाय दांनाय बेखौनो लाबोबाय लोगोफोर आरो नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै सापर्ट खालामबानो जाबाय आरो ना आंखौबो मा होनना बुङो लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै होगोन आरो ना लोगोफोर दे अब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोननोसै लोगोफोर बाय बाय टाटा उननि गोदान भिडिअ आरो फिन नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय